खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनीआव 23थि बिटिसि गोरोबथा सान खुंदों बिपिएफ दोलोआ। जनाय उलुनि गामियाव धेमाजि जिल्ला आबोबनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमा। इथा लांनाय ट्राकआ गंसे न'आव सौग्रावहैदों। मणिपुराव रैखाथि हान्जाया गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। आमिनगावआव 4 कौटि बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। रां दाबि खालामनायनि दायाव जरासि बिसि फिसाया हमजादों। 38थि हायुङारि गेलेमुफोराव टेबल टेनिस टीमा बेखेवनाय मेचआव देरहानो हादों। बीसीसीआईनि नेहाथारि देबजित शइकियाया रङियानि RDSA फोथाराव दावबायहैदों। बिपिएफनि दैदेननायाव बिटिसि गोरोबथा सान खुंदों। क'क्राझाराव टेल महारन 2.0नि सिङाव सानस्रिनाय बादायलायनाय खुंफुंदों। 16 फेब्रुआरि सानखालि आसाम बन्द फोसावगोन आसाया। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिजनी नोगोरनि BDSA गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिजनी जिल्ला कमिटि बिपिएफ दोलोआ 23थि बिटिसि गोरोबथा सान खुंदों। गागि आफादगिरि रबिराम खाख्लारिया गिबियै फुंनि 9 रिंगा समाव आफादनि फिरफिलाखौ बेखेवनानै होयो आरो बेनि उनाव लोगो लोगोनो बिपिएफ दोलोनि पलिसि मेकिं बडिनि सोद्रोमा लोगोसेनो बिजनी LACनि बारग' MLA कमल कुमार ब्रह्मआ मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो। बेनि उनाव हाबाफारि बायदियै गागि आफादगिरि रबिराम खाख्लारिनि मासि दैदेननायाव मोनसे गेवलां मेल जथुम जानानै थाङो। बे गेवलां मेलाव बारग' MLA कमल कुमार ब्रह्मआ मेहेरगोनां बिबुंथि होनानै बुंदोंदि 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बै समनि BLTआ भारत सोरखारजों संबिजिरनि 6थि फारियाव थानाय 6th शेड्यूल BTC एबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दानो गोरोबथा खालामदोंमोन। बेनि उनाव बे BTC गोरोबथा बायदियैनो गासै मोन 40 बियाबखौ दाफुंनानै BTC काउन्सिलखौ आबुङै दाफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गोबां बिजनी जिल्ला बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि 3 ब्लक फारियै 17 नं सुबाइजार 18 नं मानास आरो 19 नं तुरिबारिनि गोबां रायजो राजाया जोबोद गोसो गुदुङै बाहागो लादोंमोन। बेनि उनाव 3 ब्लकनिफ्राय गासै 6 भलिबल हानजाया बाहागो लानानै भलिबल बादायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। बेनि अनगायैबो आइजोफोरनि हा दै गेलेनाय, मिउजिक चेयार गेलेनाय बायदि बायदि गेलेनाय हाबाफारि खुंफुंजायो। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमाखौ जनाय रामधन दिखारि गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय उलुनि गामियाव मेहेरगोनाङै खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आइजो अनसाय आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि आफादगिरि सिला बसुमतारिया। बेनि उनाव बर' हारिनि थाखाय जिउ बाउलांनाय गेदेमा सुबुंफोरनि मुङै बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि भारती हाजोआरिया। बे मेलावनो जर'खा आलासि महरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि, जनाय ITDP बर्डनि चेयारमेन फैलाव मुसाहारि, बिटिआर बायजोआव थानाय बारग' BLT आफादनि गाहाय नेहाथारि बिस्राम नार्जारि, बिटिआर बायजोनि बारग' NDFB धर्मेश्वर बसुमतारी, MSC मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि फुलेश्वरी दैमारि, गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि, गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि मावथि सोद्रोमा आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन। नुनमाथिनि बाथौ नोगोराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला इथा लांनाय AS 01 NC 2684 नम्बरनि गंसे ट्राक गारिया गोख्रैथिखौ सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव लामानिफ्राय ओंखारख्लायनानै गाहाय जायगानि साखाथियावनो थानाय गंसे न'आव हरखाबै सौग्रावदोंमोन।
बे जाथायाव गंसे न'आ सिलिंखार जानायजों लोगोसेनो साखाथियाव थानाय गंसे मन्दिराबो खहा जादोंमोन। बे जाथायनि दसे समनि उनावनो नुनमाथि ट्राफिक ब्रान्चआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। भारतारि जवान, आसाम राइफल्स, मणिपुर पुलिस आरो गोबां रैखाथि हान्जाया मणिपुरनि गोबां जिल्लाफोराव अपारेशन खालामनायनि गेजेरजों गासै 9 केडारखौ खानो हानायजों लोगोसेनो हाथियार आरो गोबां गुलि बारुदफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद संदाननायनि गेजेरजों काकसिं, थौबाल, टेंनौपाल, बिष्णुपुर, सानजा इम्फल आरो चन्दल जिल्लायाव अपारेशन खालामनायनि जाहोनाव बैफोर हाथियारफोरखौ मोननो हादोंमोन होननानै रैखाथि हान्जाया फोरमायथिदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 2 फेब्रुआरि खालि आसाम राइफल्सआ चन्देल जिल्लानि लाइसिं दुथां जंसनाव अपारेशन खालामनानै गंसे AK-47 राइफल्स, गंसे हेन्डमेड PT-303 राइफल्स, गंसे 9mm पिस्तल, गंसे 12 ब'र राइफल्स, गोबां IED ग्रेनेडजों लोगोसेनो गोबां गुलि बारुदफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। थिग बेबायदिनो 3 आरो 4 फेब्रुआरि खालिबो रैखाथि हान्जाया अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोबां बिबांनि हाथियार, गुलि बारुद आरो गोबां बेफ्रुग्रा बेसादफोरखौबो बोखांनो हादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों आसाम पुलिसनि STF हान्जाया सा गुवाहाटीनि आमिनगावआव गोबां बिबांनि हेर'इन बोखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ASP कल्याण कुमार पाठकनि दैदेननायनि गेजेरजों बे अपारेशन खालामनायाव मिजोरामनिफ्राय आफां आसाम फारसे लाबोनाय 4 कौटि बेसेननि गासै 600 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। रिपर्ट बायदिब्ला आयेननि बेरेखा फालांगि खालामनाय गासै 50 पेकेट ड्राग्सखौ NL01 AE1147 गारियाव दोनखोमानानै लाबोनाय जादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो गोनां ड्राग्स फालांगिरि आमिर हुसैन खानखौ पुलिसआ खानो हायो। बबेखानि दासान्दि बे जाथायजों सोमोन्दो गोनां माखासे ड्राग्स फालांगिरिखौ खानो गोख्रों नाजागासिनो दं होननानै पुलिसआ फोरमायथिदों। मरिगाव पुलिसआ नगाव जिल्लानिफ्राय सासे खौरांगिरि आरो बिनि फिसायखौ ब्लेकमेल खालामनाय आरो रां दाबिनायनि दायाव हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कुन्दन भराली आरो परिस्मिता सैकिया मुंनि बिसि फिसाय जराया मरिगावनि कुमुरागुरिनि थागिबि धनजित नाथ मुंनि सासे फोरोंगिरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि जरासे बिसि फिसाय सानैबो पिंकु दास मुंनि गुबुन सासे खौरांगिरिजों लोगोसेनो कुमुरागुरियाव धनजित नाथखौ दाबि खालामनाय रांखौ होनो हायाब्ला मोनसे भिडिअ'खौ फोसावगोन होननानैबो हुमखि होदोंमोन। बे जाथायनि उनाव फोरोंगिरिनि अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ रबिबारखालि मरिगावनि जालुगुथियाव दायनिगिरि जराखौ 50,000 रां दाबिनायनि बाहागो महरै 10,000 रां नाजावगासिनो थानाय समावनो हमनो हादोंमोन। रां दाबि खालामजानाय धनजित दासनि बायदिब्ला बेनि सिगांबो दायनिगिरि जराया 5,000 रां लादोंमोन। आसामा 38थि हायुङारि गेलेमुफोराव टेबल टेनिस बादायलायनायाव रबिबारखालि देहरादुनाव उत्तर प्रदेशखौ 3-0 फेजेननो हादोंमोन। मख'नो गोनांदि संकब गौतमआ गिबि मेचखौ 11-7, 7-11, 11-2, 11-3 जों देरहानानै आसामखौ सिगाङाव आवगायहोदोंमोन। गुबुन फारसे अग्नि भास्कर गहेना नैथि मेचखौ 11-3, 11-9, 13-11 जों देरहानायनि खाबुखौ बांहोनानै 2-0 जों देरहानो हादोंमोन। प्रियनुस भट्टाचार्यआ गावनि बेरेखा हान्जाखौ 11-9, 8-11, 9-11, 12-10, 11-8 जों फेजेननानै थामथि मेचआव गोब्राब जुजिनानै देरहानायखौ थि खालामदोंमोन। बे देरहानायजों आसामा दा तामिलनाडु आरो तेलेंगानानि हेंथायै गावसोरनि फैगौ मोननै मेचनि थाखाय नाजागासिनो दङ। BCCIनि नेहाथारि देबजित सैकियाया रबिबारखालि RDSA एबा रङिया जिल्ला गेलेमु गौथुम फोथाराव दावबायहैनानै बै थावनिखौ मोनसे आबुं क्रिकेट थावनि महरै जौगाहोनो बिथांखि फोसावदों आरो फैबाय थानाय समाव BCCI जों खुंजानाय बादायलायनायफोरखौ बे फोथाराव खुंनाय जागोन होननानैबो खोथा होदों। बेनि अनगायैबो फोथाराव दावबायनाय समाव देबजित सैकियाया BCCIनि मानथाखोखौ आबुं खालामनो थाखायबो फोथारनि सोरगिदिं इन्जुर लुनाय आरो गुबुन गोनां सुबिदाफोरजों लोगोसेनो बिथायारि सानज'थाय जौगाहोनायावबो मदद खालामगोन होननानै खोथा होयो।
क'क्राझाराव बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट सुंद'यै BPFनि दैदेननायाव BTC गोरोबथा सान खुंदों। मख'नो गोनांदि 2003 मायथाइनि दिनैनि सानावनो एबा 10 फेब्रुआरि खालिनो जारिमिनारि नैथि गोजोन बर' गोरोबथा एबा BTC गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो BPF दोलोआ बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुआरि सानखौ बड'लेण्ड गोरोबथा एबा BTC गोरोबथा सान महरै फालिबोदों। देग्लायबो BPFनि दैदेननायाव 23थि बड'लेण्ड गोरोबथा सान खुंदों। BTC सेक्रेटारियेट मावख'नि लांगोनायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव माला गानहोनानै आरो बिबार बावो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बेनि उनाव देबरगावआव थानाय मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावो आरो हादरनि फिरफिला उरायहोयो। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया देबरगावनि बड'लेण्ड मार्टियार सेमेट्रियाव BPF दोलोनि मावथिफोरखौ लानानै मुंख्लंफोरखौ गोसोखांनाय मोनसे मेलबो खुंनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला 23थि बड'लेण्ड गोरोबथा सान खुंनायखौ लोब्बा लानानै दिनै फुङाव फकिराग्राम, दतमा, बनरगाव, नाराबारि, सालाकाथि, तिनालि BPF ब्लक मावख'निफ्राय देबरगावसिम बाइक रेलिबो खुंनाय जायो। क'क्राझार जिल्लायाव रबिबारखालि गेलेनो मोजां मोनग्रा हौवासा आरो हिन्जावसा बिजाथिफोरनि थाखाय मोनसे सानस्रिनाय बादायलायनाय गेलेनाय खुंफुंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार चान्दामारि रियेलिटि पाब्लिक स्कुलाव खेल महारन 2.0 नि गेजेरजों बे बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला LACनि गोबां जायगानिफ्राय बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानानै गोबां बिजाथिफोरा गावबा गावनि रोंगौथि दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि बे गेलेनायाव हौवासा आरो हिन्जावसा बिजाथिफोरखौ 14 आरो 17 बोसोरनि उन्दै बादायारिफोरखौ बाहागो लाहोनाय जादोंमोन। बे सानस्रिनाय बादायलायनाय हाबाफारियाव गसाइगावनि MLA जिरन बसुमतारियाबो आलासि महरै बाहागो लानानै गेलेगिरिफोरनि फारसे गोसो दुंखांहोदोंमोन। दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि मोखाङाव गसाइगाव जिल्ला अल आदिबासि फरायसा आफाद सुंद'यै आसानि बानजायनायाव गासै मावथि सोद्रोमा दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजा सुबुंफोरखौ लानानै BJP आरो UPPL सोरखारनि हेंथायै माखासे गोनां दाबिफोरखौ लानानै फुंनि 11 रिंगानिफ्राय सानजौफुनि 2 रिंगासिम 3 घन्टा गोख्रोङै सोमावसारदों। सोमावसारनायनि गुबै थांखिफोरानो जादों फारियै सावथाल माहारिखौ जनजाति मर्यादा होनांगौ, गोदानै सावथाल मिडियामाव सावथाल फोरोंगिरि थिसननाय, फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि जोहै आसामाव थानाय सावथाल सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनांगौनि थाखाय आसामाव थानाय सावथाल माहारिनो जुनियायै टेट आनजाद खुंनांगौ। 1996, 1997 आरो 2014 मायथाइयाव हारियारि दाङा बाजियाव न' बां सिलिंखार जानांनाय दुखुथिया नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनांगौ आरो आसाम सोरखारा गावसुंथा राहा खालामनानै होनांगौ होननानै आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होस्रिग्राव आसु जिन्दाबाद आवार डिमान्ड इज लिगेल डिमान्ड BJP सोरखार UPPL सोरखार हाय आसाम सोरखार गो बेक बायदि स्लगानजों गसाइगाव ओनसोलखौ गोमसार होदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु आसुनि नेहाथारि रिमान सरेना बैफोर दाबिफोरनि बागै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोबां बार गोसोखां बिलाइ गथायदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम जेबो जाफुङाखै होननानै बुंथिनायजों लोगोसेनो थाबैनो SD मर्यादा होनायजों लोगोसेनो गासै दाबिफोरखौ थाबैनो मावफुंनानै होआब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय जागोन आरो गासै आसामावनो राजा लामा जथेगोन होननानै मिथिहोयो। आरो बेबायदिनो फैगौ 16 फेब्रुआरि खालि गासै आसाम बन्द फोसावनाय जागोन आरो गोख्रों सोमावसारगोन होननानै बुंथिबावो मिरु आसुनि नेहाथारि रिमान सरेना। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।